ke samung sarolainai bono busung mawa soglainai hani busa club tini Diwali festival ni bisite te evening cultural program ni bisite kami am saini lukurogno je hamjang mung kathalai mung ni bisite sini bobichodo bahake ya preselai ni nang boroni themes boroni slogan sini society ni bagoi sini hodani bagoi bilai ke nang mani जों जतनो साइमानो जे चिनि बोसारक जदि कोनो ड्राग्स बाय केफेक बाय गदालै तंखांखे बरनि केरियार न तो सनामाया पोरा चिनि लोको चिनि हदा चिनि समाज बसि नस्त होय थांनाय गे अमो जों ब्लैक बिसिं ओके वानसक थाय जे तिनि फनानि बोसा ड्राग्स आवै तंगो सग नङै तंगो hamya bai gedalai tongo ani besale kahatang bahanai baksa buksu wansoi tongkang ke omo bilai ke saya tani ke nogan agi ni borok haya engkamane sini luko hayang nai luko haya engkamane somaso hayang nai somaso hayang kamane sini raijo sini deso ni bagai bilai hayang nai hai bang sengbono jotonu nijeni besa ani busa hanai wan chok laiwei borona advice rolai ni nangnai bises ki jarak katal generation no tani ke chung sini okra rok tini je kok samani boroni experience tong boroni bugei phaimani tong je boroni jorawo asuk kothin khema tongya phiaba tabok sini jorawo nuk phaikha borok sini busarok busuk kothin khema tong te 20 বছর 25 বছর পরে जों बुसु कठिन वो मोकाबिला माखायने पृथ्वीयाव गोबांमा ससाइटि गोबांमा दफा गोमाय थांमानि मारि नगजागु 400 नि उपर दफा गोमाय थांखाफों के ताकसिन अरबो जों दाबाव जदि सचेतन करै खांके बंदे सामा जोंते 100 বছর 200 বছরनि परे कमाइदे थांनाय तां जेने भारत बर्षआव से गोबांमा कम्युनिटी गोबांमा जाति अमाहायखे कमाइ थाङा बरनि जेने समाजनो बरनि दफानो प्रोटेक्शन खाइमेनि बागै सोसाइटिनि हामख्राय तांमेनि बागै जे सोसाइटिनि बागै फ्यूचर प्लानिंग करिनि बागैनो अमाहायखे कमाइ थांबाय मानि गोबांमा हिस्ट्री दङ हायजि जे जों मा संनाय जे चिनि दफा न जों कुसुगो कारै तलांनानै चिनि दफा जुग तङै थांवनि के तांनि चिनि बोसारक न जे हारि बोसा क्लब हनैबो मुं फालायै जे लुकुरक न मेसेज रनानि हनै याप्रि सेलाय माने अमो सिकोन छकया जे 1991 दे खमं जे अ क्लब संसजाक माने 91 सालनि सिमि ताबक सुजरा आफरो जे 91 सालो ओ क्लब सनानाय रनि वान समु ताबक बाय अलमोस्ट नेनि 35 इयार गावै थांखा आफरो जराव बर वान सगै सिनि ओ कामिनि बोसारक जाते भबिष्यत नि लामा सनावै माथों हाय हनै जे वान सगै या प्रिसेलायमिनि अमो ब्लैक हे उर्दू कहा तिनि जों अमो हाय क्लब नि सामं तांथानिगो लुकुनि बर उंथों गवर्नमेंट नि उंथों जे समाज नि बर हदानि बर उंगै जों अमहायनो जतनो याक बाय याक रलायबै सुबालायनि नां सुबालाय माने मीन्स जे रां पैसा सिमि रलायनाय निनि दाम मसने डोनेशन सिमि रलायनाय बहाया बर जे सामं तां माने गोबांमा जे ऑफिशियली सामं तांथानिओ गेबें मुं फाइमानि रबो जों सुबालायनि नांनाय जे सिजाक बर र गवर्नमेंट नि हयते बमाहाय क्लब नि हयते फेसिलिटी मानानि नां अमाहाय रक जों गोबांमा अमाहायखे साजेसन नवै जों सुबालायनि नांनाय दिनै जों अमनो वान सकथाय जे चिनि चराय रक नि भबिष्यत हायां खांखे जों बेहायनो ताबंनि एट प्रेजेंट तंनाय रक कुनो मीनिंग करे हायङो जे बनि भबिष्यत न सनावै गलांमाया माने मीनिंग करे हायङ थाङो हानि बाङै जे बरनि नाहरमु क्लाबनि जे ताक प्रेसिडेंट तनाय बरनि फाउंडर तनाय जे उ कामिनो नायथथक गोसों खलायै चराय रकनो तिसानि नायमेनि दिनै ओ देवालिनि बिसिंते
कथालायमानि बिसिंते जे देवालीनि ओ लाइट जों माने बिसिंते जाते चिनि आम साइ जों सावि फाइथों हाय हनै बर' दिनै याप्रि सेलायमानि अमनो जों वान सगै बसकांगो दैबो गाहामखे खालायनायनि बागै याप्रि सेलायनि नांनाय दिनै जों वान सग नायखांखे जे अमहाय उद्योग नावै सामों तानाय अनेक माने बर' खायमाया जेता ताबक खायमानि इनके ब्लै एप्रिशिएट ब्लै माने प्रशंसा खायबानि नांगो खायलायथाय दिनै जों बर' न जे लामा फुनुंमानि न गामि आमसायनि बर' राव बहायनो जे ताबक तां तंनायफोरनो सिनि दफानि बागै लुकुनि बागै खाय तंमानि बर' ब्लै गाहाम सामुं खाय दं होनै जों एप्रिशिएट खायथाय तानिखे पालनि सामुं तांवनि आसो गलायसाया हायसि नगनि फेमिलिनि गोबां मा प्रब्लेम न तांतुतै पालनि सामुं खायबानि अनेक कष्ट हायसि क्लाब रहि जों खायफैजाक क्लाबनि सामुं खायबानि रग ब्लै टाप हायसि स्पेशली चिनि जुबक रग न अवेयरनेस खायनानि कारण ओ जरावपरनि 10 বছর 15 বছর 20 বছর ओ सराइव बर'नि भबिष्यतनि बाङै कुनो वासौ मों आसो गरैखौ हानि बाङै जे मुसुक्तै बर' माने एन्जॉय खायनानि बस मिसि वासौ हंके ओ जराव जे अमहाय क्लाब रहि बर' न सिरवानि नायमानि सिरनानि बागै जे याप्रि सेवै दंमानि अम क्लाइसे कया हायसि ब्लै कठिन सामुं हायफोरनो जों मा खायलायनाय कारण जे अक्रा तंनाय रग सरायनो फोरोंया हंके ओ सराय रगबो आसो कसाल न वान सगै याप्रि सेवानि मतो बर'नि रग कैपेसिटी करै हानि बाङै ब्लैखे हामबाय जे अमहाय याप्रि सेवै ताबो दिनै मेला माने तामा जों कथालायमानि सिनि उसिसा ब्लै काहा कक साइ थांखा नों तंग थंमानि याप्रि सेमानि वो दिनै हाय मेला वो बैनि माने दुख उंथों अमहाय तांथों जाते नव काहाम के किफिलै मा थांथों तानिखे जों न मियाफोराव से गोबां मा बाइक एक्सिडेंट मानि देवाली मेलाव एन्जॉय खायनायनि बागै बाइक चालावगै गारि चालावै चिनि हास्तेव गोबां मा एक्सिडेंटनि घटना जों नुगो ब्लै दुख हायसि जों देवाली हाय तंग थंमानि जराव निनि मेलाव फाइमानि जराव निजिनि नखुंग जुदि चिनि सराय थै बायहा एक्सिडेंट हा बखराव फाते हा याथै बायहा याक बायहा चिनि बाङै बोसोक दुख बै आफ्र तंथक तंमानि जराव हानि बाङै जे अर तंनाय दं जतनो जों वान सगै चिनि सराय रनबो मा सानाय जे बाइक चालक काहिंके गाहाम के केयार खायै चालक थों चिनि ओसि साइ थांमानि हाय जों हेलमेट जेफोरनो थुनानि नाङो कारण बाइक एक्सिडेंट उंगै माने एन्जॉय खाय तंथक तंमानि जरा अमहाय मानि ब्लैखे चिनि बाङै हाया हायसि जे तंथक तंमानि जराव बाइक स्पीड चालकनाय बरनबो जों कंट्रोल मा खायनाय मा सानाय तानिखे बाक्सा स्पीड के चालकै तंथक तंमानि तांबा बरनो मा सानाय जे नि टाइम नले नों माने बार बार फायनायनि बागै बाइक चालकनाय किन्तु निनि याथै बायहा माने निनि याथै तै फायलिया हायसि हानि बाङै चिनि लाइफ जों सारसानि बांसि मावो चिनि जीवन जों सारसानि बांसि मावो तंग थगलायमानि वो जों देराखा हंके चिनि बाङै बेलायखे हाया हानि बाङै तंग थगमानि न जों फुल एन्जॉय खायदि हायफानो देराया जात अमहाय प्रोटेक्शन बहाय केयार जों मा खायनाय अम जों सरायराव न सालायनि नांगौ पाइथं आङो मोनो सानि मोसौ दिनै जे हानि बोसा क्लाब नङै प्रेसिडेंट तैबोनि मेम्बार सं दिनै मेमोरेन्डाम नमानि स्पोर्ट आइटेम तै म्यूजिकल इंस्ट्रूमेंट जे सामानि अम रजांनाय चिनि तिते एडिसिनि बखाक दै दाइतेनो बनो रनानि बागै सागथारनाय तैबो अर जागा क्लाब सिको माको मानै साम खायजांनाय रक दं खायखे जों खायलायनाय हाय हनै एसुरेन्स रवो दिनैनो ओ पान्दानि बिसिङावनो जों आगे फासे तामो सनाय फुटबल आइटेम रक तो जों स्पोर्ट आइटेम रक तो थुं जागानो प्राय रवैनो दङ चिनि तिते एडिसिनि बखाक दै हायफानो जुदि अर कारजागै दंख हंखे जों नेक्स्ट टाइमावबो जों अम जे तिनि मेमोरेन्डाम नमानि न फुलफिल खायनाय हाय हनै सावैनो आनि गक अरनो मथाखा जतनो खुलुमबायखा।